गैला नै फैजोब्बाय लागा माइ बारिजों नै होबोबाय फाथो लांफैनाया जोङो रायजोनि लागाव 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 डाबल एन्ट्रि बेनो जाहैबाय लागाव स्टेन्जार खुखायो नै बिदिसो नै थांनायसैयो wah wah lagaw ayo Yenjak lagaw singa driver kau bang lagaw रायजोनि फाथो लांफैदों नै लागाव रलिंसो होबाय गारियाखौ लागाव लागाव सामा होबाय लागाव wah bang lagaw lagaw ngược lại vai rồi lagaw bener gila nih fayजोब्बाय lagaw udah sini gila lagaw fayजोब्बाय berapa sini apa फाथो रोगादो रायजोफोर रायजोनि जाबजेनबाय फाथो रोगानाय एसे दा फंबाय ओइ फाथो रोगाजेनबाय जोंनि रायजोनि नै हम लोग का ये राइज का ये फाथो है उसको अभी ट्रैक्टर में उठाई बाई करता है अभी उसको लेके जाएगा लंबाई करेगा देखो नै बांद्राय भिडिअ खालामबाय जों जानांगले रोगानांसिगोन नङाला दाय नाङायले आंनिबो हाजिरा दानगोन बाय नै फाथोआ जोंहा रायजोनि फाथो रोगादों नै रोगाजोब्बाय ट्रेक्टर गंनै जाबाय नै मेंबाय